नोंथांमोनहा गाजा गोमजायै तलत हडे तलत करन मारले गेल तलत मारছো लेफ्ट राइट এটা তো আপনার ভাবি ফেলে মার উপরত হয় কিন্তু टीमा जोसन जोंमोन दसे नाथाय लें थांबाय गेलेग्राया डायरेक्ट मार আমি তো ফটাই হয় গো নিচে লেফট রাইট আপনার কথা নিচে উপর গেলে Bargos Senior State Team बिथांमोनहा 2-1 आव लिडिं जानानै दङ माबा बाकी जों मिथिबोखानाय ना गरब्रै जोनायाव गल फानगोसोनो हाबाय एखर टीमा खेबब्रै जोनायाव गल बिथांमोना जोसननो हाबोनो हाया मित्रखौ लिरबा मित्रखौ लिरखानो आरो सेन्टार लिरबा डिग्रियाव लिरबा डिग्रियाव लिरखानो होननाय बिदि खोथा थायो स्ल' भाई लेफ्ट जोगोन राइट जोगोन पट्टा मोनना गरबाया गरब्रै सोबाय खेबबा जोनायाव गरब्रै सोबाय सिजन खेबबा Anda गासिबो प्लेयारफोरखौ नैबेहाय लेंहरबाय बे गेजेराव जोंहा दा साबायखर बावनाय दङ थासिगोन जेसेबांखि प्लेयार बिथांमोनखौ बयखौबो नैबेनि मोखाङाव जयै गसंनो आङो खावलायहरबाय गासिबो गेलेगिरि नोंथांमोनहा बे जोंनि गाहाय आलासि थानायनि गसंफैदो साग्रिदनो जोंहा दा